ओरैबायदि क्राउड ओरैबायदि क्राउड नैयाव थान्दासो नायदो शिब गरम बेया शिव मन्दिर शिव शिव मन्दिर लोगोफोर नायदो जों शिव मन्दिराव फैदों जा बरिया जा क्राउड का मानसिफोरा नायदो नै बरिया क्राउड फेन्टास्टिक बिराद मोजां नै हाजो हाला जा मोजां जायगा आरोना बियो हाजो गेजेराव नायदो नै जा इन्टारेस्टिं खालै गरमथार नायदो नै Dilareddy Gamble ko lagi balik marcha kan berapa sih dia lagi. Beri tuh nggak beri tuh. Di balik mana? Video sih. Oh sir. Rip kali udah. Direct besar. Masih ada sudah pak? Hai thanu. Cibai kacau boisin bawa mandir darshan Shiv ama. Wow beria. Narkeke urlili urlalana होथारदों माथो आं फैबाय दा शिव मन्दिराव नै बरियानो आं शिव मन्दिर बिराद बरिया फेन्टास्टिक बानायना दोनदों नायलांबाय था क्राउडखौथ' मा बुंनो बवा मानसिया नै मेला बायदि जाखादों स्नेक शिव गासिबो नायदो बरिया जा मोजां नुखादों
बे मोनसे भिउ पइन्ट आरोना बियो बिराद बरिया जायगा बियो हाजो बायदिसिना बियो नायदो नै जों ओरै फैनानै ओरै बे शिब मन्दिर नै गाहायाव मन्दिर सायाव माबा आरोना ओरै बिराद क्राउड दै मानसिफोरा नोगोद क्राउडखा बुंजाखाया बेसेलाय बोरैथो हा थुदो चलो अब लो होगा शिव मन्दिर फुदलै बबे बेनि थाखायल' फैखादोंबा बिदिल' ना थांसै थ' केमेराखौ बर'नो मोनो बेयाव ना बर'नो जागोन नामा ब्रा खेबसे बर'नो ओरैनो थाब थाबनो